अरुणोदयखौ लानानै मोनसे गेदेर खौरां लाख लाख गोदान आइजोफोरा मोननो थांगासिनो दं अरुणोदय। नंगौ 7 अक्ट'बर खालि 30 लाख गोदान आइजोफोरा अरुणोदय मोनगोन। जुदि नोंथाङा अरुणोदयनि थाखाय एप्लाइ खालामाखैब्ला थाबैनो एप्लाइ खालाम। रायजोनि साफ्रोमबो आइजोआ अरुणोदय मोनगोन आरो जुदि सोरबाफोर अरुणोदयनि मुङाव नोंथांनाव घुस बिदोंब्ला नोंथाङा थाबैनो अजद होनो हागोन। बिनि थाखाय मोन 6 नम्बर बेखेवदों। बेफोर जाबाय 6026903418 6026903483 6026903481 आरो नोंथाङा 6026901243 WhatsApp नम्बरनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन। बिनि अनगायैबो 180034533767 टल फ्री नम्बर आरो 036124622295 कन्ट्रोल रुम नम्बरावबो अजद होनो हागोन। बेजों लोगोसे नोंथाङा complaints.bsc@gmail.com इमेलनि गेजेरजोंबो अजद होनो हागोन। अरुणोदयखौ लानानै मोनसे गेदेर खौरां लाख लाख गोदान आइजोफोरा मोननो थांगासिनो दं अरुणोदय। नंगौ 7 अक्ट'बर खालि 30 लाख गोदान आइजोफोरा अरुणोदय मोनगोन। जुदि नोंथाङा अरुणोदयनि थाखाय एप्लाइ खालामाखैब्ला थाबैनो एप्लाइ खालाम। रायजोनि साफ्रोमबो आइजोआ अरुणोदय मोनगोन आरो जुदि सोरबाफोर अरुणोदयनि मुङाव नोंथांनाव घुस बिदोंब्ला नोंथाङा थाबैनो अजद होनो हागोन। बिनि थाखाय मोन 6 नम्बर बेखेवदों। बेफोर जाबाय 6026903418 6026903483 6026903481 आरो नोंथाङा 6026901243 WhatsApp नम्बरनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन। बिनि अनगायैबो 180034533767 टल फ्री नम्बर आरो 036124622295 कन्ट्रोल रुम नम्बरावबो अजद होनो हागोन। बेजों लोगोसे नोंथाङा complaints.bsc@gmail.com इमेलनि गेजेरजोंबो अजद होनो हागोन। अरुणोदयखौ लानानै मोनसे गेदेर खौरां लाख लाख गोदान आइजोफोरा मोननो थांगासिनो दं अरुणोदय। नंगौ 7 अक्ट'बर खालि 30 लाख गोदान आइजोफोरा अरुणोदय मोनगोन। जुदि नोंथाङा अरुणोदयनि थाखाय एप्लाइ खालामाखैब्ला थाबैनो एप्लाइ खालाम। रायजोनि साफ्रोमबो आइजोआ अरुणोदय मोनगोन आरो जुदि सोरबाफोर अरुणोदयनि मुङाव नोंथांनाव घुस बिदोंब्ला नोंथाङा थाबैनो अजद होनो हागोन। बिनि थाखाय मोन 6 नम्बर बेखेवदों। बेफोर जाबाय 6026903418 6026903483 6026903481 आरो नोंथाङा 6026901243 WhatsApp नम्बरनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन। बिनि अनगायैबो 180034533767 टल फ्री नम्बर आरो 036124622295 कन्ट्रोल रुम नम्बरावबो अजद होनो हागोन। बेजों लोगोसे नोंथाङा complaints.bsc@gmail.com इमेलनि गेजेरजोंबो अजद होनो हागोन।